खिन्थु बिथाङा प्रमद बर' बिथाङा लरग' थरग' आरोखि बियो जेरै मानसिया बुदां बुसि बिनि साननाय हनायाबो बेबायदिनो दा फैयै फैयै मोनसे समाव पिस एग्रिमेन्ट जाबाय 2020 आवहाय बेयाव मोनसे सानदोंमोन आरो मोनसे इमेजिन खालामदोंमोन इउपिपिएलआ मोजां गभर्नमेन्ट दानानै रायजोनि थाखाय मोजां खामानि मावसिगोन नङा होननानै इउपिपिएल दलावहाय थानानै आङो फिथाइ थायनाय नुवाखै जोंनि माखासे मोननांगौ रेमिनेरेसन बा माबा मोनसे बुस्थु मोननांगौनि थाखाय जों बहुद नाजाबायदोंमोन खिन्थु बिथाङा प्रमद बर' बिथाङा लरग' थरग' आरोखि बियो जेरै मानसिया बुदां बुसि बिनि साननाय हनायाबो बेबायदिनो जों सान हर बिथांखौ लोगो हमदों बिथाङा जोंनो मोनसेबो मोजां इन्सुरेन्स होनो हायाखै जायनि थाखाय जोङो दा आंना एमएलए कनस्टिटिउन्सियाबो सारनियावनो हाबबाय बिनि थाखाय आङो दा सारजोंनो आखाइ हमफैनाय जाबाय आरोखि आं माखासे खिनिखौ उनाव बुंलांबाय थासिगोन बेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय बे समाव बाहागो लानाय जोंनि बे 6 नं कसुगाव बिटिसि कनस्टिटिउन्सिनि अनारेबल इएम सार आरो लोगोसे बे कसुगाव ब्लक कमिटि बिपिएफनि मानगोनां दैदेनगिरिफोर आरो बाहागो लानाय साफ्रोम रायजो राजा दैदेनगिरिफोरनिसिम बे बेलासि समनि गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय बयजोंबो खेबसे गोजोनथों दा बे समाव आंबो फंनैसो बाथ्राजोंल' दिनै सिमान लागोन आरो गासै बाथ्राफोरखौ लासै लासै बुंलांजोबगोन दा बाथ्राया जाबाय 5 years 2020 आव मोनसे पिस एग्रिमेन्ट खालामनायनिफ्राय एसे गोसोखांनि 2020 आव पिस एग्रिमेन्ट खालामदोंमोन एनडिपिआर एबसुनि गेजेरजोंहाय दा बेयाव आंबो गोबाव समनिफ्राय इउपिपिएलआ सिगां मा पार्टिमोन बे गासै पार्टियाव थानानै खामानि मावबोदों साननाय माबा मोनसे खामानि मावनायनि थांखि दंमोन रायजो राजानि थाखाय नाथाय गासै बुस्थुफ्रा दिनै फेलें जाफैदों आरो दा फैयै फैयै मोनसे समाव पिस एग्रिमेन्ट जाबाय 2020 आवहाय बेयाव मोनसे सानदोंमोन आरो मोनसे इमेजिन खालामदोंमोन इउपिपिएलआ मोजां गभर्नमेन्ट दानानै रायजोनि थाखाय मोजां खामानि मावसिगोन नङा होननानै आरो सानबावदोंमोन बिटिसिनि 35 लाख पपुलेसनफोरनि गेजेरावहाय 20 लाख पपुलेसना इउनाइट जाबाय मोनसे सरकार दानानै बे इउपिपिएल आरो एनडिपि जायफ्रा इउपिपिएलआव फैबाय बिसोरनो मोजां सासननि गेजेरजों मोजां जौगाथाय फैसिगोन बिदि सानदोंमोन दा फैयै फैयै इलेक्सन जाबाय इलेक्सनाव नुबाय बेयावबो बिपिएफजों 5 डिफारेन्सआव जेनदों इउपिपिएलआ 5 डिफारेन्सआव जेनबाय बे थांबाय आरो बेनिफ्राय मोनसे सानबावदोंमोन गभर्नमेन्ट दाबाय थाग थुगब्लाबो बे गभर्नमेन्ट दानायजोंहाय रायजोनि माबा मोनसे मोजां खामानि मावसिगोनदां बिदि सानदोंमोन आरो दा फैयै फैयै नुबाय गभर्नमेन्टआव जोंबो थाफादोंमोन खामानि मावनायनि थांखिजों रायजोनि जुनै फैयै फैयै नुबाय 5 yearsआव इउपिपिएलआ टटेलि फेलार जाबाय ओरैबायदि फेलार जाबाय रायजो राजाफ्रा बेजों सापर्ट गैया दिनै इलेक्सनाव नुफैबाय आकाश पाताल डिफारेन्सआव बिपिएफजों जेननो गोनां जालायबाय दा रायजो राजाया सोरखौ नोजोर होदों आरो रायजो राजाया सोरखौ लुगैदों बेखौ जोंबो नोजोर होबाय रायजो राजानि लुगैनाया खालि बिपिएफ इउपिपिएलआव दाबो गैया कारन इउपिपिएलआव मा सोलियो बेफोरनि गासै बुस्थुफोरखौ आङो लासै लासै खिथालांबाय थासिगोन कारन आंबो इउपिपिएलआव गोबाव थानानै खामानि मावबोदोंमोन 5 years गभर्नमेन्टआवबो गभर्नमेन्टनि आङो सेन्ट्रेल इउनि वान अफ द सेक्रेटारि बिबान लानानै खामानि मावनाय गोबां थांखि दंमोन गासैबो फेलें कारन गभर्नमेन्टआनो फेलें जाबाय नालाय बेबायदि फेलें जाबाय आरो आङो बे समावहाय माखासे बाथ्रा बुंबावनो गोनां दंमोन आं लासै लासै बुंलांबाय थासिगोन दिनै आं बेखिनिखौनो बुंबाय दा जोङो बिपिएफआव फैबाय आरो आंजों लोगोसे गासै गावबुरा बिथांमोन दैदेनगिरिफोर गोजा बिथांमोनाबो फैबाय आरो मानोना आदैमोन फैबाय आदा फैबाय जोङो बयबो ज' जानानै बिपिएफआव खामानि मावगोन बिपिएफनि जानानै रायजोनि खामानि मावनांगोन जोंहाबो रायजोनि माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा बिनि गेदेर गेदेर थांखि दङ आरो बे थांखिखौ जोङो बिपिएफआव थानानै मावनो हागोन जा बेबायदि मोनसे फोथायनाय दं आरो बे फोथायनायखौ लानानै दिनै जोङो बिपिएफआव फैबाय आङो बे समाव बेखिनिखौनो बुंबाय बयजोंबो खेबसे गोजोनथों इउपिपिएल दलनि जानानै खामानि मावबोदोंमोन अर्थात पिसिडिआरनिफ्रायनो जोङो मावबोयै गोबाव सम जालांबाय खिन्थु बेनि गेजेरजों आङो मोनसेबो इउपिपिएल दलावहाय थानानै आङो फिथाइ थायनाय नुवाखै आरो गोबां रायजो राजानि उन्नतिनि जुनै खामानि मावनायखौ आं नुनो मोनाखै दा बिनि थाखायनो आङो
दिनै BPF पार्टिनि जे आदर्श नियम निति बेखौ मोजां मोननानै आङो दिनै बे पार्टियावहाय जगदान जाफैनाय जाबाय आंनि बुंनांगौआ एसेनोसै